Tipramoto 46 Surmani Pronojit Nomosudro Buthajak Monotoi protest rally Klaijaka Khumulungo Faimanjak Phage MDC Ganesh Deborma Tei 10 Mojlis Purni Tipramotha Khoboi Gobangma Tipramothani Adongrok Ambai जों जतन साइमानो जे मिया सिनि सुरमावा सिनि तिप्रामथानि कायसा वानजिबो संनो सिनि महाराष्ट्रनि वारियर सिनि प्रणजित ब्रदर वो जे बीजेपी नि बाइक बाहिनी है गुंडा बाहिनी बाई बनो बुई बुथार जाकमन बागने जोंजे तिप्रामथानि सिनि वारियर सिनि अमाय खालामन बागने खाखामो कारण बुनि दफान बरफन ओंथों bo sini demand hai sini dabino bo समर्थन खायो bo मानिनाव अबन bagene जों जे तिप्रा सरक बिन bagene जों खाखामो तान bagene sini दाबि जों अबन दाबि sini पार्मेन्ट छलि जों दाबि जों जे महाराष्ट्र आसाम जे sini ग्रेटर त्रिपुरालेण्ड सानमानि वा बरक वान दिबस सप्तन नायगा थुन बस जेखुनु जाति खनु बरसनो सापर्ट खायै sini bagai बर लांमा लांखा आबलो तैनो जों जे रम माने बुथारनाय बुनाय आबरकना जों क्राक सास्तेनान bagene sini जों पुलिस नायगोन थां बाहिनीनि बखाक्तिके बुसुक जरतै जाबो अ जे मियानि जे गथानान्ते बुसुक जरतै सामखाङो जोंथ' सिनि गोबां दिनै सिनि आरो तिप्रामथान लिडार आरो सुरमाव थांनाय जा अबन बगल बम हाय गतना आबसों डिटेल काहिनी जों ताबे सिनि नेटार बिसिंति माननाय फेबा जों सुगतन छमना अब बिजिबिनि गुन्दा माफियानि बिसिंति अब बर्न जे मादा फाइजा गनने चकब तैनो बर्न माने क्राक ने साइ क्राक माजारान बागने हायका बन पुरि जाति जाति खाय जे जागमन तंथं सिरोनि अभियान खायबन बन रुतुबै तिखलाय एरेस्ट खायन बागने दिन जों माहाय आसामं बतang अब हायके तांजागियां तंहांके बसकांनाय चबारक बबा हायंनाय जों सुदु सुरमानो सिनि टारगेट या जे बीजेपी नि जेता सामं हामिया खलाय दंमनि अब सारा त्रिपुरा राज्यनि जेता चिनि जे तिप्रामथानि जत सेंक्राग रब जों एलाप तनान बायखो जुदि अब हाय खलाय कांगाय जों अ जागाव जों अर लेडीज मडेल ngै जों तंया बुरै दल ngै जों तंया सिनि बो जुदि अब हाय हामिया खायन बागै बनो जों प्रोटेस्ट खायन बागै हायका बनो माने जों रखा खायन बागै जों अबन बागै दिया दङ ताइ वसे जुदि अब हाय जुदि खायगा कुन एरियाव जुदि अब हाय कतला दंखाय जों वाफ्रलाय जों बरक बाय बरकनो अब हाय रुकिनन बागै जों किया तंनाय नै जों wanjo जों अब हाय तै खायजाने जुदि खाय दङ जों हमनो रुतुबैनो जों अबरकनो जों रुतुबै रमबायनाय तिनि जे बिखुब रेलि अब हायके खायजाक तंमनि अब हंगाङे खुंगे खायजाक तंमनि अब हंगाङे खुमलुं आम चाय सिमिदा खायजाक तंग ना एबा जत जागावनो खायजागै तंग जों तो अर मेन खाय जों अर जे खुमलुं चिनो कोऑर्डिनेशन कमिटि चिनो अर 19 टा विलेज ना तै जों अर खायजाक तंमने चिनारा खयरपुर किसा तंग हायके चिनारा मानदायनि के पाइ चिने ताकारजला तंग अमलो तैनो जों जरा लोकल जरा जे तंग तंग खुमलुं बासि जरा तंगरा अब्ला तैनो जों खलाय तंग सारा त्रिपुरा जतन खदा खलाय आबो जों साइमा फेबा चिनारा नबागै जों खुमलुं चिनि जेहेतु चिने वाटा खुमलुं अन तैनो जों अमाके प्रोटेस्ट दैट खालाय